खुलुमबाय दिनै बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडियोआव आं मिथिंगा बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। जौसिन बिजिरसालिनि बिथोननि उनावबो आसामा हानजायारि गाग्लोबनायनि हेंथा आयेन बानायाखै। आसामाव गं 700सो माद्रासाफोरखौ बन्द खालामबाय। आद्रा थानाय माद्रासाफोरखौ नार्सिं स्कुल आरो इन्जिनियारिं कलेजफोर बानायगोन बुंदों गिबि मन्थ्रि। मोनथाम कृषि आयेन बोखांना लानाय बिलआव हादोरगिरिया सागान होबाय। गसाइगावआव गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों सानै सुबुंनि जिउ खहा। गवालपारानि लोक्षिपुराव मा बा हाग्रानि मैदेरा हाखराव गोदोना दं। भारतआव आबादारिनि सोमावसारनायाव गासै 2731 कोटी रां टल टेक्स खहा जादों नितिन गडकरी। दानिया आबुं रादाब। आसामाव हानजायारि गाग्लोबना दाय गैयै सुबुंखौ फोथैनाय जाथाया गोदान बाथ्रा नङा। बेबादि हिंसायारि जाथाया आसामाव जाफ्लेबाय थायो। बेजों लोगोसेनो बेबादि हिंसायारि जाथाया सुबुं समाजखौ सोमावग्लुंनायजों लोगोसे इयुन जोलैनि गेजेराव गाज्रि गोहोमबो खोख्लैयो। नाथाय बेबादि हानजायारि गाग्लोबनायखौ होबथानो रायजो सोरखारा जेबो राहा लायाखै। हादोरनि जौसिन बिजिरसालिया बिथोन होनायनि उनावबो आसामा दासिमबो हानजायारि गाग्लोबनायनि हेंथा आयेन एबा एन्टि लिन्चिं एक्ट बानायाखै। मख'नो गोनांदि हानजायारि गाग्लोबनाय एबा मब लिंचिंखौ होबथानो थाखाय जौसिन बिजिरसालिया 2018 मायथाइयावनो मिरु सोरखार आरो रायजो सोरखारखौ आलादा आलादा आयेन बानायनो बिथोन होदोंमोन। जौसिन बिजिरसालिया 2018 मायथाइयाव मोनसे राय होना हानजायारि गाग्लोबनायखौ हरेन्डास एक्ट अफ मबक्रेसि होननानै बुंदोंमोन आरो बेनि हेंथायै आयेन बानायनो मिरु सोरखार आरो रायजो सोरखारखौ बिथोन होदोंमोन। नाथाय आसामा दासिमबो एन्टि लिन्चिं एक्ट बानायनाय फारसे आगानसे सिगाङाखै। नाथाय सा-सानजा ओनसोलनि मणिपुर रायजोआ बे आयेनखौ बानायनानै हादोरनि गेजेराव हानजायारि गाग्लोबनायनि हेंथायै आयेन बानायनाय गिबिसिन रायजो जादों। बबेखानि रायजो सोरखारा जौसिन बिजिरसालिनि बिथोन बादियै एन्टि लिन्चिं एक्टखौ बानायनायमोनब्ला दिनै अबिनिलनि उनाव अनिमेष भुयाया हानजायारि गाग्लोबनायाव जिउ खोमानांनाय नङामोनबो जानो हागौ होननानै गोबाङानो सावरायदों। आसामाव बिजेपि सोरखार फैनाय उनाव गं 700सो माद्रासाफोरखौ बन्द खालामबाय। रायजोआव बन्द खालामजानाय माद्रासाफोरखौ सरासनस्रा फरायसालियाव सोलायनाय जाबाय। बन्द खालामनो आद्रा थानाय गुबुन माद्रासाफोरखौ नार्सिं स्कुल आरो इन्जिनियारिं कलेजफोर बानायनायनि थांखि लादों। बे बाथ्राखौ बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखौबो बुंदों दि माद्रासा सोलोंथाइया मौलबादि जोनोम होयो। डाक्टर इन्जिनियार सोरजिया। जायनि जुनै माद्रासा फरायसाफोरा मोननो गोनां सरासनस्रा सोलोंथाइनि मोनथायखौ खोमाना लानो गोनां जादोंमोन। दानिफ्राय आसामनि मुसलमान समाजनिफ्राय आरोबाव बांसिन डाक्टर इन्जिनियार जोनोम मोनो अब्ला बेनिख्रुइ साबसिन बाथ्रा आरो मा थाबावनो। बबेखानि माद्रासायाव फरायनाय फरायसाफोरनि गोसोनि साननाय बाथ्राखौ खोनासंनानैसो आसाम सोरखारा माद्रासा बन्द खालामनाय थांखिखौ लादों होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रोखायै बुंथिदों। हादोर नाङै गोख्रों होबथाजानाय मिरु सोरखारनि मोनथाम कृषि आयेनखौ बोखांना लानाय बिलआ मोनसे गोदान आयेन जाबाय। हादोरगिरि रामनाथ क'विंदआ सागान होनायनि उनावनो कृषि आयेन बोखांना लानाय बिलआ कृषि आयेन बोखांना लानाय आयेन 2021 महरै आजाव जाबाय। मिथिनो हानाय बायदिब्ला लकसभा आरो रायजोसभा मोन्नैबो सदनाव कृषि आयेन बोखांना लानाय बिलखौ पास खालामनायनि उनाव हादोरगिरिया बुधबारखालि सागान होबाय। हादोरगिरिया सागान होनायनि उनावनो मोनथाम कृषि आयेन बोखांना लानाय आयेनखौ गोदान आयेन महरै भारत हादरनि राजपत्रआव फोसावो। मख'नो गोनांदि हादोरनि गुबुन गुबुन आबादारि गौथुमफोरा गोख्रों सोमावसारनायनि जुनै थांनाय दैज्लां बोथोरनि बाजेट जथुमाव पास जानाय मोनथाम कृषि आयेनखौ मिरु सोरखारा बोखांना लानो गोनां जादों। हर जाब्लानो आसामनि राजा लामाफोरा सुबुंनि जिउ लाग्रा जाबाय। थांनाय माखासे साननिफ्राय बेबायदि जाथायफ्रानो जाफ्लेगासिनो दं आसामनि राजा लामाफोराव। मख'नो गोनांदि हर जाब्लानो राजा लामायाव गिख्रंथाव जाब्रबथाय जाना सुबुंनि जिउ गोमानाय खौरांखौ सानफ्रोमबो नुनो मोनो। थांनाय हरावबो क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि बेन्दोंआव थानाय कुसुगावआव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो आरो बाइकजों फैनाय सानै सुबुङा जिउ गोमायो। मिथिनाय बायदिब्ला 14 खब साखानि गंसे ट्राक आरो बाइकनि गेजेराव जादों बे जाब्रबथाया। बे जाब्रबथायाव ट्राकआव दाव दाव अर जोङो आरो सेवहांगार जायो।
गवालपारा जिल्लानि लोक्षिपुराव माबा हाग्रानि मैदेरा गोथौ हाखराव गोदोनानै दं। लोक्षिपुरनि सैबारियाव जादों बे जाथाया। मेघालयनि हाजोनिफ्राय आदार नागिरना ओंखारबोनाय हाग्रानि मैदेर फालोनि माबा मैदेरा थांनाय हराव सैबारियाव गोथौ हाखराव गोग्लैना थाबथाना थादों। मिथिनो हानाय बायदिब्ला मेघालयनि हाजोनिफ्राय ओंखारबोनाय मैदेर फालोआ थांनाय हरावबो लोक्षिपुरनि बान्दरमाथा खुरसाफाख्रि सौराबारि ओनसोलाव हाबफैनानै उदखार खालामफैदों। बबेखानि माबा हाग्रानि मैदेरा गोथौ हाखराव गोग्लैना नांथाना थानाय जायगायाव लोक्षिपुर हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा थांदोंब्लाबो बे खौरांखौ सुजुनाय समहालागै नांथाना थानाय माबा मैदेरखौ बोखांनायनि राहा लाथ'वाखैमोन होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि गवालपारा जिल्लानि लोक्षिपुराव हाग्रानि मैदेर आरो मानसिनि गेजेराव दावहाया गोदान बाथ्रा नङा। बे दावहायाव सिगांनिफ्रायनो सोलिगासिनो थानाय मोनसे सुस्रांजायि जेंना। रायजो सभानि जथुमाव लिरनानै सोंनाय सोंलुनि फिननाय होनानै मिरुनि हान्थामेला मन्थ्रि नितिन गाडकारिया बुंदों दि आथिखालाव बोसोरसेनि गेजेराव आबाद बिथिंनि मुवा बेसाद लांनाय लाबोनाय एबा रोगानायनि टल मोननो गोनाङा गासै 2731.32 कौटि रांनि खहा जादों। मैखोमै पान्जाब, हारियाना आरो राजस्थान बे मोनथाम रायजोनिफ्राय बांसिन खहा जादों। मानो होनोब्ला आबादारिफोरनि सोमावसारनाया बे मोनथाम रायजोआवनो बांसिन गोहोम गोग्लैदोंमोन। बेनि सोमोन्दै हादोरनि हाइवे अथ'रिटिआ मिथिसार होदों दि 2020-21 मायथाइयाव हादोरनि गासै मोन 65 टल प्लाजानिफ्राय गासैबो डाटा रिपर्टखौ बुथुमनाय जादों होननानै मन्थ्रि नितिन गाडकारिया सदनाव मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।